फुजिनाय हानजायारि जिनाहारि जाथायखौ लानानै एबसुनि बानजायनायाव हानजा सुरनाय हाबाफारि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिभिल पुलिस आउटपोस्टनि सिङाव थांनाय 24 आगस्ट सानखालि हरनि समाव हानजासे मुसलमान हारिनि लाइमोन सेंग्राफ्रा गंसे एल्ट' आरो गंसे बोलेर' गारियाव सानै बर' उन्दै हिनजावसाफोरखौ दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोलनाङैनो गिखांनाय लाबोदों। बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै दिनै एबसुनि बानजायनायाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे रिलि हाबाफारियाव बर' हारिनि गोबां आफादफोर लोगोसे गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफाद आरो गोबां सानसुमै रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय फारियै जयपुरनि जमाल खान, सेफ आब्दुल्ला आरो नुर आलाम बिथांखौ गोख्रों सास्ति होनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मुश्रिक प्रिपेयार्स बिथाङा रायजो सरकारखौ खावलायहरो। जों गिबियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जों बे घटनानि सायाव जों सोंखारियो आरो निन्दा खालामो। खारन थांनाय 24 तारिख हरनि 11टा बाजा समाव दा सानै जे हिनजावसाफोर माइनर बेखौ जे दिनै बुरखायनानै लानानै थांबाय जाय आरो बिथांमोननि जे लोगो दा जोङो मिथिनाय बायदियै जा माने दिनै प्रसासना जि माने एरेस्ट खालामदों जि जामाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलम दा दिनै बिथांमोनखौ दिनै हमबाय आरो बिथांमोननि लोगोखौ दिनै हमनानै दिनै पुलिसा आयेन बायदियै दिनै साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दाबि खालामदों। दिनै प्रसासना बिथांमोननि सायाव गोबां दुरबलता दङ आरो दुरबलता बे बाथ्राखौ जोंनो फोरमायबाय थादों मा कारनाव बिथांमोननि सायाव दिनै दुरबलता दङ। दा दिनै गोबां बेबायदिनो घटनाया जाबाय थाबाय। दा थांनाय समाव जोंहा गवालपारा जिल्लायावबो दिनै जादों। दिनै उन्दै हिनजावसाखौ दिनै रेप खालामदों, बिनि बिदाखौ दिनै बुथारदों आरो दिनै गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बेबायदि रेपआ दिनै जादों आरो दिनै सिभिल बे ओनसोलावबो दिनै उन्दै गथ'खौ दिनै बुरखायनानै लानानै थांनानै दिनै रेप खालामदों। दा बेखायनो जोङो प्रसासनखौबो जोङो बुंगोन बे केसनि सायाव दिनै जि माने साजा होनांगौ बिनि थाखाय बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बिथांमोननि जि लोगोफोर दंबावो बेखौ दिनै बिथांमोना नागिरनानै दिनै एरेस्ट खालामनानै दिनै आयेननि बेब'स्थाखौ लानांगौ होननानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव गोबां दिनै दल संगठननि दैदेनगिरिफोर दिनै गुबुन गुबुन हारिनि संगठननि दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो दिनै जोंहा जोङो बे रिलिनि गेजेरजों दिनै जोङो बे जाथायनि सायाव न्याय मोननांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो जेथियालागै बे माने दाबिया पुरन जाया जोङो बे समसिमहालागै जोङो बे जाथायनि सायाव जोङो दाबि खालामलांबाय थागोन आरो जेरैखि जाया बे जाथायनि न्यायखौ जों मोननांगोन होननानै जोङो दिनै प्रसासना जि दुरबलता खालामदों बिनि सायाव दिनै जोङो फिननायखौ जोङो लुबैयो। मानि दुरबलता दङ प्रसासना, मा खारननि थाखाय दिनै दुरबलताया दङ। दिनै जोंनि बे रिलिखौबो होबथानो थाखाय बिथांमोना बिराद माने खायदा कौसल खालामदोंमोन। दिनै बे रिलिखौ खालामनो मोना होननानै प्रसासननिफ्राय बिराद टेलिफनिक भाबै फन। दा मा दं बे दुरबलताया? दा दिनै गावसिनि जे मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो हायैनि थाखाय दिनै लाजिनाय मोनदोंमोन निस्सय। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ अराय सम जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन ओनसोलाव जिहेतु बे जाथाया जाबाय थादों दिनै जोंनि ट्राइबेल माहारिनि सायाव जे दारि गोलावफोर माने जि माने खखायाव दारि गोनांफ्रा माने गांसो गोनांफ्रा जि माने बे जाथाय जोंनि बर' बा ट्राइबेलफोरनि सायाव जे जोंनि माखासे मानसिफ्रा जे बेबादि जाथायखौ मावबाय थादों जों माब्लाबाबो सहायनो हाया आरो जों सहाया। दा बेनि थाखाय जों जेब्लायसिम जोङो न्याय मोना अब्लासिम जोंनि आन्दोलना सोलिलांबाय थागोन। गोजोन्थों। हराव आरो हरनि 12टायाव माने बे हिनजाव उन्दैसा सानै बिसोर बलेर' लांनानै थिखोना लांबाय। थिखोना लांनानै बिसोर मा खालामदों जोंथ' बेखौ मिथिया। बिसोर ना निजा जातिय जाहोखो ना द्राग जाहोखो ना मा जाखो जोंथ' बेखौ मिथिलाना। दा जोंनि जेना बर' हारिया बेबायदि जाबाय थायोबा जोंना आइजो माहारिया थांना थानायनि लामा गैया। दिनै आं बेखौनो होननो सानो जे जोंनि प्रमद सारआ जेन जोंनि बर' हारिया थांना थानाय बा आइजो माहारिया थांना थानायनि थाखाय जेन जोंनि प्रमद बर' सारआ जेन जोंखौ माने
माने माबा हरो मा होनोलाय नियाय हरो जों बे गथ' सानैनि रेप केसनि थाखायनो जों रिलि लादों माने जाय दुस्त चक्र बिसोरखौ जेन फासि नांगौबा हमनांगौ हमजोबनांगौ आरो बिसोरखौ फासि होनांगौ साजाल' नङा बिसोरखौ फासि होनांगौ दिनैल' नङा बिसोर माने बार बेबायदि जाबाय थाखायो स्कुलाव थांनो हाला स्कुलावथ' जोंना माने जोंना बयबो हिन्दु मुस्लिम दंजोबो नालाय ज' हाबनाय नालाय दा दिनै हिन्दु मुस्लिम ज' हाबनायाव दिनै खिन्थु स्कुलावबो बिसोर स्कुलाव हाबा जेब्ला स्कुल टिफिन टाइम जायो टिफिन टाइमावहाय बिसोर लोगो हमहैयो सब समाय माने स्कुलनि बाउण्डारि खाथियाव माने बिसोर गथ'आ थांनानै थाबाय थाखायो बेबायदि गुन्दागिरियाथ' दाथ' बर्थमान बोरै होननो हानो जोङो दाथ' हमनायाथ' साथामल' मोनदों नालाय बिसोरथ' गोजौआव आरो दंबावो बिसोर गें मोनसे दंखायो बे गेंखौ हमजोबनांगौ जों जेला बे गेंखौ हमनो जों धरना होगोन जों बे धरनाखौ खुनु दिन गारा जों धरना होबाय थागोन हमजोबनांगौ फासि होनांगौ बेल' जोंना